Hey guys, welcome to my channel. If you're new here, my another vlog. So guys, नोंथांमोना नायबाय प्रकाश बसुमतारी YouTube channel. नोंथांमोना जुदि दासिमबो subscribe खालामाखै subscribe खालामना लादो प्लिज अननानै लाइक कमेन्ट शेयर खालामनो दाबाव. नुबाय भिउआ बहुत बरिया आरोना. रोड खालि खालि ओरैबायदि साफा आरोना लामाया. So guys, जों दा अबाव थांगोन आरो मानो आरो मा जायगायाव. So नायलांबाय थादो नोंथांमोना रोड खालि खालि फ्रि ड्राइभ स्ल' ड्राइभ खालामनो आरोना दिनै. So न'आव थानायाव बहुत बोरिं मोनो. ओरैनो बेरायहैदिनि दिनै लोगोफोरजों दसे इन्जय. गाइस लामाफोरा नै बिदिबा फ्रिबा मोजां आरोना. So guys आजु दंफायो दिनै एबि प्रडाक्शन आरो निजम एक्टर आरो लोगोसे प्लास आंजों दंफायो रेमिसा ब्लग. So guys नायलांबाय थादो अब्ला आंनि ब्लगखौ. So guys नुदों दा नोंथांमोना भिउआ माबोरै नायदो ओरै हाजोआ बेसे समायना. So लोगोफोर लामानि अपोजिट साइडआव दङ रुनुता मन्दिर आरोना रुपामनि धर्म ना मा होनो. So नायदो नैबे मन्दिरा बिराद बरिया आरोना नाय. So लोगोफोर नै दा मोनफैबाय आङो जोंनि सिरसायाव. ओरैबायदि भिउ आरोना ओरैबायदि मोजां प्लेस. स' नायदो नै दालाङा नुबाय आरो ओरै साहा दङ हाजो गोजौ आरोना अरुणाचल भुटाननिफ्राय फैयो बे दैया मिथिबायना. नुबाय दा नाबो हमदों नै नुदोंना नोंथांमोना ना मोनो आरोना लोगोफोर ना मोनो बिराद ना मोनो. हाजोनि दै ना लोगोफोर नुबाय नैबे स्लुइस गेटआ नैबेनिफ्रायनो नैबे दैखौनो जोंनि होजों लांनाय जायो आरोना खेथि मावनो थाखाय. स' जोंना एसे बोरिना जायगाया बेनिफ्राय दैखौ जोङो स्लुइस गेट होनानै नैबे नुबाय दा नैबे दरजा दं नैबेयाव नैबे दरजानिफ्राय जोङो दैखौ दाननानै लाङो आरो जोंनि साइडआव. स' गाइस नायलांबाय थादो बिदिनो मोजां लकेसन आं देखायलांबाय थागोन नोंथांमोननो. स' लोगोफोर नोगोद बरिया प्लेस आरोना नायदो नै दैमाया राव फारसेथिंनिफ्राय नाबो बिराद गिदिर मोनो आरोना सारबाथाय. नुबाय दा दालाङा बेसे गोलाव. नोंथांमोनाबो मालाबा फैनोबा फैनो हागोन. अरुणाचल खाथि आरोना सिजुसा. नुबाय मोनाखै नामा मादै? नै ना हमदोंलै जोंना मादै मोना ना. नै दा फैना मोनफैलायबाय भुट बांलायाव. गोजौआव थांना देखायगोन नोंथांमोननो नायलांबाय था. नुबाय भुट बांलाया. सिख्ला सेंग्राफोरल' थाखायोलै इयाव मिथिबायना. नै लोगोफोर आओ एंट्री भूत बांग्ला में. कोई बात नहीं हम तो चूतिए हैं दोबारा ट्राई करेंगे. ये देखो पानी गिर रहा है ऊपर से ये तप करके ये देख. नुबाय भुट बांलाया. हैट बारा गोबाव थाजानाय नङालै. नुबाय दा लोगोफोर भुट बांलाया बायलाजोबनायसै आरोना.
बारा गोबाव थाजायालै भुट बांलायाव ओंखारलांफिनसै लोगोफोर। हाजोआ खाथि जाथारो आरोना। दा फैलायबाय आरो गुबुन जायगायाव नेक्स्ट लकेसन। स' गाइस गोजौआव फैदों आरोना जों दा मानखोनो हाया हाया जागौलायोलै गोजौआनो नोगोद आफार आरोना। स' दा थांगोन जोङो लवार बागानाव। लवार बागाना बोरै नायलांबाय थादो। हाजोबाबो गयफोरा ओरैबायदि बरिया जायो आरोना बा गोजौ हाब्रांब्रांबाबो माने ओरैबायदि बरिया सोमखोर सोमखोर देमा देमा जायो आरोना। सब गासिबो दफ्ला मानसिफोरनि आरोना बांनि मानसिफोरनि गासिबो टटेल बे एरियायानो गासिबो बिसिनि गोजा आरोना अरुणाचल एरिया। नै दा फैना मोनफैलायबाय लवार बागानाव आरोना लोगोफोरजों जमानो। स' लोगोफोर नै जोंना निजोम फंबाया मोदायबारियाव लाबाय आरोना ओरैबायदि लवार बागानाव नायदो नै नुबाय दा मोदायबारि जिबौबारि हाग्रानि मानसिबो दं आरोना। नै लोगोफोर जोंना दिनैनि पार्टिया थान्दा मोनसे मिक्सार लाबाय थान्दा लोंजोब्बाय इयाव नै समायना रमायना जायगायाव दंफैयो आरोना जोङो मालाबाफोर एलबाम बानायबाय इयाव बानायफैसै एसे नायलांखाबाय आरो जाबाय थानोसै जोङो दसे नायदो नोंसोर दे। स' लोगोफोर हाजोआवबो जे ओरैबायदि मोजां खेथि जायो आरोना नोगोद फिथाइ थायो माबाया नारेंआ आरोना खाजि नुबाय नारें खाजिया ओरैबायदि फिथाइ थायो जायगायानो गैया आरोना। नै नायलाय नै नुबाय दा नोंथांमोना नुबाय दा फुरा टटेल एभ्रिथिं फुरा फिथाइ गोजा आरोना दबगलायना थायनाय बेयो गासिबो फिथाइ गोजा नुबाय सेस अरुणाचलनि आरोना दफ्ला मानसिफोरनि गोजा बेफोर सब। स' लोगोफोर उल्थासो जाबाय आरोना जोंथिंसो माबा खोला साइडआवसो माने हाजो बायदि नुबाय आरोना गोजौनो हाजो बायदि नुबाय जोंथिंसो। गैला जोंना निजोम एक्टरमोननिफ्राय मा लाखो सजना बिलाइ लाबाय आरोना नै थांनो ओंखारबाय नै आरो मैगं लाबाय बाय बाय टाटा बाय बाय।